Hey! Hey! I'm coming. I'm coming. I'm coming. तो गाइस अभी हम लोग पानी के बीचों बीच यहाँ पर देखो भाईजान आ रहा है। Sini rider nih. Morijang guys. Okay, so hi guys, welcome back to the channel. This is your Munna Bhai, not Dubai Vlogs. So good morning. Da जाबाय फुंनि 5:30 ओमफ्राय दा जों दं बाक्सानि माने जों मैया मा जाखो मिथिनाय मोनाजोबनानै मा जाबाय न' मोनसे मोनबाय सासे आदा न' मोनबाय न' माने फिसानि न'आ बै सक खाथियाव थायो खिन्थु बाट जोंनो बिथिं मोनसे न' फैबाय नै बिथिं बे माने न'नि एसे गोजानाव आरोना बेयाव रावबो थाया खालि जोंनि थाखाय एसे रुम मोनसे हगारना होबाय ओमफ्राय बिथिं नै फोथार दं मोजां जायगाया स' दा जों थांनो ओंखारबाय रेडि ओमफ्राय जायगानि मुङा जादों पानि टेंकि ना मा होनो पानि टेंकिनो स' ओमफ्राय बेयाव थाबाय आरो जों हरसेखो ओमफ्राय नै बिथिं थांनो रेडि गासिबो ओमफ्राय बिथिं फुख्रि दं फुख्रियाव गासिबो खिनानै खिथुजोब्बाय दा नै जों बे रुमाव थादोंमोन जों मारा ब्र' गासिबो सिखारजोब्बाय ओमफ्राय थांसै लासै दा मैयाथ' दारागाव थांनाय जायासै जों मैया थांनाय जाबाय देलायस्रि पिकनिक स्पट दा डाइरेक्ट प्लेनजों थांनोसै जों डाइरेक्ट दा थांनानै दारागाव थांनानै ब्रेकफास्ट खालामनानै जोंहा फैनानै लोगो सासे नाव थांगोन थांनानै लोगो सासे लानि आलासि नाव थांगोन माबावहाय मा बुङो मामोन दिन आकाश ब्र' जागानि मा मुं मोनदो न'निसान नङा आलासि नङा नलबारि बागानपारा ना मा होनो बे जायगायाव थांसै ओमफ्राय ट्रेन गाखोनोसै टंलायाव ओंखारसै ओमफ्राय डाइरेक्ट लांसै आरो ना न'आव दे होमबालाय ना थांबाय ना लोगो मोनसै दे स' गाइस नै कुछ ऐसा नजारा है यहाँ का ओमफ्राय नै बिथिं पानिलाव नांना दं ओमफ्राय बिथिं हाखर फुख्रि मानसिफ्रा लोगोफ्रा बै बिथिं खिहैबायनो जों मिथिला बास लेट्रिन गैला नालाय ओमफ्राय नोंथांमोना नाय चेक खालामदो जायगा बिदि आरोना थानाय जायगाया बे गोजानाया एकदम स्पिना दङ र' तामाम लेथ्रा जायगाखौ लेथ्रा माखै मानसिफोरखौ सोंदां स' गाइस जों साइकेल राइडखौ सुरु खालामसै दारागाव निकलता है यहाँ से सीधा दारागाव चलते हैं गाइस जों ओंखारबोबाय रुमनिफ्राय ओमफ्राय जादों हाइवे सिं दङ डाइरेक्ट फैगासिनो आरोना नै गोजौनिफ्राय सिंथिं फैनायाव इजि जादों नाथाय सिं गाहायनिफ्राय गोजौआव थांनायावहाय बहुत टाफ आरोना ओमफ्राय नै बैथिंनिफ्राय सर्टकाट दङ बिदि थांनांसिगोन आरो दा जों ना स' नायलांबाय थानो थांना स' गाइस जों एसे आगोलाव मोनफैबाय सिगाङाव माने जाय लामाथिं दारागाव थाङो बे लामाथिं मोनफैबाय जों ओमफ्राय बेयाव मोनफैबाय नै बाखिफोरखौ नेनि दसे ब्रेकफास्ट खालामसै बेनि उनाव नायलांबाय थानो थांना फैथारबाय चल' नेबाय थानांलाथ' थ'दो आरो 33 किल'मिटार थांबावनांगोन गाइस स' थांबाय थानोसै मा जायो नायनोसै उनाव स' जों न'निफ्राय बेहालागि 170 किल'मिटार कभार खालामदों आरो 200 किल'मिटारानो जाजोब बायदि मोनदां 200 किल'मिटारानो जादों कभार खालामनाया टटेल मिलायनानै बाट नोंथांमोना एसे हेल्प खालामदो सापर्ट होदो माने इसां खस्थ' खालामदो इमानखिनि साइकेल सालायनाया धेमालि नङा गाइस इजि नङा स' एसे सापर्ट खालाम स' गाइस आं एसे उन जालांबाय बै दुकानाव मोनसे दै गांदोंमोनलै दै गैलामोन माने दा फाग्ला नदिना मा बुङो बेखौ बारनांगोन
दुगैलांसै दे दारागाव ओइ दारागाव थांलाय बेयाव थांसै दे बाथायाव ओइलाय So guys, बे जुता खुलिनांगौ जादों ओमफ्राय बे जिखिनि बे नदीखौ पाग्ला नदि होनो दसेनो बारियो 7तासो नदि बारलांनांगोन दा फै फैब्रा Wow guys, what the beauty! What the beauty ना बहुत कष्ट जाबाय दै नदीखौ बारनायाव बापरे 7तासो नदि पार खालामदों लागाव So finally यार guys जों पाग्ला नदीखौ बारमारबाय literally बारमारबाय जों बिराद कष्ट खसामार एकदम पाग्ला नदियानो जेबो बिसास गैया आरो मोनसे नदि दङ थैबाय लागाव आगोल मोनसे नदि दङ नै So guys, दायो जों जियाव हाबदों ब्रेकफास्ट खालामनो जोंनि ब्रेकफास्टआ बेनो फुंनि 4टानिफ्राय दासो मैयानिफ्राय नाला मैयानिफ्राय दासो सा मोनसे दासो माइरंनि बुस्थु फार्स्ट टाइम माइरंनि मोनजानोसै दा लावदुम फिथा 24 घन्टा बारबाय खालि पर्दा मैया 24 घन्टायाव गांथाम पर्दा ओमफ्राय दावदै दै नै बेनो बास जेबो गैया आरो दै पुरा दै आनसलाव ने नायलांनो थांसोमोन अके स' गाइस जोंना ब्रेकफास्ट खालामनाया जोबखांबायमोन दा जों दारागाव सहैथारसिगोन बारा गोजान गैला हासुन हरबाय जोङो बाखिफ्रा उनथिंनिफ्राय फैगासिनो दं जों माने एसे जोर सालायग्रोबाय ना साइकेलखौ स्पिड सालायग्रोबाय देट्स वाइ जों एसे आगाव दं स' बिसोर फैदो बिसोरखौ एसे नेदो र' स' नायलांनो थांसोमोन स' गाइस दायो नै साइकेल गिदिं नारनांगौ जादों लामायानो अन्थाइ गोजा बैथिं हाजो थिं सानैया आरो सिगाङाव साथाम साब्रै हालिया बेनो आरोना खस्थ' और मैं आसमान के ऊंचाइयों में चारों तरफ कोहरा ही कोहरा ओह यार आसमान की ऊंचाई में तो हूँ पर कोहरा नहीं है इधर माइला दम नहीं है अभी जोश फ्यूज हो गया रे बाबा हाउस द जोश बोलेगा तो रास्ते में कोई ऐसा बोलेगा तो मैं तो मेरे को तो बोलना पड़ेगा फ्यूज ओके गाइस सो जों दारागाव मोनफैबाय नै थ' एन्ट्रि फिस लायोना मा मिथिया जों बाथ्रा नायनोसै आरोना बहुत नेंजोबबाय गासैबो स' हाबबाय जोङो एन्ट्रि गेट ओमफ्राय बिथिं सासे आदा लोगो मोनदों आरोना बिथाङा माने मैया जोंखौ नुदों होनदों आरोना मोजां रायलायबाय आरो हाबनो होबाय आरोना जोंखौ स' थांसै दैयाव नायनोसै मा खालामनाय जायो दुगैना मा खालामो दसे रेस्ट लानोसै आरो फैनोसै आरोना स' थुदोंलाय नै सिंगा जिलेले मोनबाय mana tak bertelim bang lagau moonbay finally Daragaw Daragaw biar nama bra wow I think engkrainangan badi mendeng Daragaw re ye Daragaw re baba saya break apa aja anu break dong apa akhir pas ini kan masih ontai bro nama geli banget juga ye Daragaw Thâu ya gay Daragaw hazuau deh bazrumau dugu ini sih lagau re baba finally
200 किलोमीटर सफर के बाद दारागांव पहुंच गया। ये है मेहनत का फल। गुंजर ना गाइस, लगाओ बेनो दारागांव। दुगैग्रोनोसै बिनि उनाव मा जायो मा सङो मिथिला। जास्ट दुगैग्रोनांगौ, दुगैनाय टारगेट जोंनि बिनाव जाहैना लोङो ना मा मोनसे आरोना। स' गाइस जों दा दारागावआवथ' सफैखाबाय, ओमफ्राय दसे रेस्ट लादो। ओमफ्राय जोंहा साकाला बेयाव पार्क खालामदों थाय। ओमफ्राय बिथिं गुबुन मोनसे टिम फैदों, नलबारि ना मा होनो, नलबारिनि गुबुन मोनसे टिमबो फैदों, फंबायमोन। बिसोर बै गिनांदो जोंनिखौथ' आरो दसे रेस्ट लानानै दुगैनोसै ना मा बुङो? Nama buङो Captain? Captain, जोंखौ नों मा जागा लाबोबाय? दे बाय दुगैनोसै दसे उनाव। स' गाइस नै गस्ला बख'ना लाबाय, ओमफ्राय सब फायजोबदों नै बै फार थांसै दा दुगैनो जोङो। बा बेयावनो दुगैनोसै नङा ना? अबाव दुगैगोन? दुगैनाया अबाव दुगैगोन? बेयावनो दुगैनोसै आरो नै बेयावनो दुगैनोसै दे। बिराद थार दङ दैया, बेनो दारागाव। गाइस अभी हम लोग पानी के बीचों बीच यहाँ पर देखो भाईजान नारा कब 2 दिन का मेहनत ये लारू अंडा हो गया। इतना सफेद बंदा मिला, नहीं दिखा रहे। ओए इधर देख kami serna yung siya parang siya ang siya. No. Ang hitam kenapa deh? So guys, जों दुगै दानसै दसे, ओमफ्राय एसे दसे सम दुगैमारगोन जों, माने बहुत मेंबायना। स' ओंखामना नायबादाबा जों एसे लगाओ बॉयस। Ini what problem? Abun narele baba. What is it? Betum bokla gara. इतने खुशी यार, इतने खुशी। वो कैसा महसूस? So guys, तो से दूसरा ना चल। मार। उन्हें तो लगे नहीं जो। Go. Mana mah? Sabai warna ni. Nak apa kau? Kau sana le. Welcome back to our YouTube channel. इधर देखो, ये तो क्या कर रहा है देख। Guys, तू क्या है? Oh, burung sebenarnya. Welcome back again, YouTuber. Jadi gini juga sini. Ini kayak orang modal. Bapak, mana ada car? Langsung nih men. No. Minang kek lagi minang. So guys, जों बहुत enjoy खालामदों। Enjoy खालामनानै नै। Guys, पानी के बीच में क्या मस्त जगह यार। माबोरै दं हायनारि आगै आंखौ गोसोखांदोंदां
Kenalani yang isi dulu nih, mudah manjupay. 2,000 years later. Oke, so guys, जोंहा दुगैना जोब्बाय ओमफ्राय दारागावखौ जोंहा टाटा बाय बाय होननायनि टाइम फैबाय आरोना बहुत मानसि फैदों बहुत मानसिफ्रा दुगैनो फैदों बुंनो थाङोबा जोंनो फार्स्ट मोनफैनाय जादों आरोना बे जायगायाव रावबोनो गैयामोन स' गाइस नै हालोद बिसोरनो राइडारनो साइकेल राइडारनो लाजिदो नै जोंनि केप्टेना गैला बेहुस बेबो गैला सेस ओरैनो फैले जोङो बहुत फिट जों ताग्रा सब थियां सब फैगो ना दिनै गाबोन साबना लानो दा जोंहा थांनो सम जाबाय जों पेट पुजा खालामना लाबाय ओमफ्राय दा जों थांनो सम जाबाय बेनि उनावसो नै मानसिया जि फुल जादों नाय दार मोनाबा लकेल मानसिफोरा बिराद फैयो ओमफ्राय जों ओंखाम जायाखै जों लकेल नङा दा जों मोनसे ग्रुप फट' लानोसै माने फैनायनि एसे प्रुफ आरोना फैदों होननानै सिन नुथाय स' नोंथांमोननो लुक खोनाय लकेसना नै दारागाव बिदि आरोना नै नोंथांमोनाबो फैनो हायो मोजां दुगैना थां जाय लोंथां फुरटिया मिदास We are check out now our destination. This is Daragaw. So दायो जों दारागाव फोन एंगारसै थांनोसै बहुत गोबाव जाखाबाय स' नै गासैबो फैगासिनो स' आं एन्ड तक देखायनोबो हानायबो नङा जानो हागौ स' that's why एसे मा मोनजोब्बाय आरोना सरि हाजोबनाय नङा hey so guys जोंथ' दारागावनिफ्राय सफैखाबायमोन ओमफ्राय आं फैनाय समाव ब्लग बनायसै बिदि मानोना बहुत खस्थ' जायो हाया बिदि खालामनो एसे आं खस्थ' खालामनो हाया माने मिथिगौ आरोना नोंथांमोन मिथिनांगोन एसे स' दा जों बागानफोराव सफैबाय माने सासे लोगोनि आलासि लानाव जों दिनै हराव थांसै आरोना ओमफ्राय नै बाखिफ्रा बिथांनि मोखां गोजा जाजोब्बाय चेहरा लाल हो गया इसका भी लाल हो गया रे बाबा और हमारा मेन आदमी है इसका भी चेहरा लाल हो गया लाजि देखा आरो साथामा उनथिंथ' बिसोर फैगासिनो दं दा थांनानै रेस्ट जानोसै ओंखाम जानोसै उन्दुनोसै आरोना गाइस थ' दिनै भिडिअ बेयावनो फोजोबबाय ओमफ्राय मोजां नुबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट साबस्क्राइबबो खालामथार प्लिज अननानै आं माबा सरि नङा स' सापर्ट नांगौना नोंथांमोनखौ आसा खालामबाय आरोना दे थेंक इउ दिनैनि भिडिअ बेयावनो जोबथ'बाय आरोना दे होमबालाय बाय बाय